गिबियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै 2025 मायथाइ गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे सालबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 24थि 2 बोसोरारि जथुम्माखौ जोङो नैबे सालबारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोङो खुंनो थाखाय थिरांथा लादोंमोन आरो बे लेखायैनो दिनैहाय फैयै जोबथि सानाव सफैबाय। दा नैबे जोबथि सानाव सफैनायाव आथिखालाव गेवलां मेल जागासिनो दङ आरो नैबे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि सार बिथाङा गाहाय आलासि हिसाबै फैनानै दिनै बेसेन गोसा बिबुंथि लाखिगासिनो दङ। दा बिथाङा दिनै माखासे बाथ्राफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव बुंदो दे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो हारिखौ गोजौआव दैखांनो थाखाय खामानि मावबोदों आरो मावबाय थागोन आरो इयुनावबो मावलांबाय थागोन। दा बे लेखायैनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां मावथांखि दङ आरो बै मावथांखिफोरनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ दिनै जोङो जिल्ला आरो दखरा लेभेलाव जों मावफुंनो नांगोन आरो बे लेखायैनो जिल्ला एबसुआ बेवहाय थान्दै मेल जोङो साननै जिरायदों आरो बे साननै जिरायनायाव जोङो थान्दै मेलाव गोबां जोङो सोलोंथाइनि बिथिं जोंनि समाज बेबस्था दिनै जोंनि बिटिआर सुक्ति मोनसे जालांबाय बे इमप्लिमेन्टेसनखौ खालामनांगौनि माने थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय जोङो गोबां सावरायलायदों। दिनै जोंनि लाइमोनफोरनि जिखिनि थासारि दा बे थासारिफोरखौ लानानै जोङो खोब माने सिरियास सावरायदों आरो गौथुमखौ जोङो मजबुत बा स्ट्रं खालामनांगौनि थाखाय दा बेवहाय गोबां सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों। दा बे लेखायैनो जोङो जोंनि बाक्सा जिल्लाखौ दिनै जोङो माबायदि जोङो एसे जौगासार खालामनो हायो आरो गुबुन जिल्लाफोरनि रुजुनायाव जों बाक्सा जिल्लाखौ माबायदि जोङो साबसिन खालामनो हायो, बे ओनसोलनि थागिबि रायजोफोरनि थाखाय जोङो माबायदि जोङो ज'यै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोङो जिल्लाखौ मोनसे गोजौ लेभेलाव जोङो लांनो हायो। दा बेबायदि माखासे थासारिफोरखौ जोङो सावरायदो। दा जिहेतु गोजाम बिबानखौ सेफायनानै गोदान बिबानाव नोंथाङा आफादगिरि मोनबाय बाक्सा जिल्ला मा फोरमायगोन बे समाव? गोदान आफाद दानायाव दिनै आंखौ नैबे थान्दै मेलनि गेजेरजों आफादगिरि होनाय जाबाय। अदेबानि आङो बेबायदि प्रस्तुति गैयामोन, अब्लाबो जोंनि थान्दै बिथांमोन आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नायसंगिरि बिथांमोना दिनै आंखौ हयथ' खामानि मावनो हागोन बा हयथ' आंनियाव मा नुहुरनानै दिनै होखो, दा बेखौ लानानै आङो एसे माने समखिखांदोंमोन बा आङो आसरित जादोंमोन। दा जिहेतु होबाय, दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादाव बेयो आफादगिरि मोनबानोखि माबा मोनसे गोदान जादों बेबायदि नङा। जिहेतु दासिमबो दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि दंखायोमोन। दा बे हिसाबै आङो आफादगिरि हिसाबै गोदानै दिनै जोंनि माखासे टिम आरो रायजो राजाफोरखौ लानानै आरो जोंनि मेलेमजिबि बिथांमोननि बोसोनफोरखौ लानानै इयुन समाव खामानि जोङो मावलांनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन, माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजागोन। दा बेनि थाखाय आं लुबैदों जोंनि मेलेमजिबि जोंनि सानसुमै बिथांमोननि बोसोन आरो जोंनि जिखिनि टिम दङ, जोंहा मोनसे जिखिनि केबिनेट मोनसे बडि दङ, बेवहाय जोङो इनक्लुसिभलि सावरायलायनायनि गेजेरजों माने फैबाय थानाय समाव जोङो मेकानिजमखौ बाहायनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांगोन। आङो बेखिनिखौ दिनैनि नैबे गेवलां मेलनि गेजेरजों आङो बुंफोरनाय जाबाय। दिनै गोबां दखराफोरा गासै जोंनियाव 22टा आनसलिक दङ। दा बे आनसलिकनिनो गोबां दिनै आनसलिकफोरा टार्मिनेटिं सिजनमोन। दा बे दखराफोरनि दिनै खायसेया दिनै आफादगिरि गाहाय नेहाथारि जोङो गोदान बिबानगिरि मोनबाय। दा बे गोदान बिबानगिरि बिथांमोनखौबो आंनि फारसेनिफ्राय आं खावलायगोन, एबसुनि जिखिनि डिसिप्लिन दङ, जोंहा जिखिनि संबिजित दङ, दा बेनि खान्थि बायदियै बिनि थाखानाय नियम बायदियै जोंनि गोदानै बिबानगिरि मोननाय बिथांमोनाबो दिनै समाजनि थाखायनो दिनै खामानि मावनांगोन आरो रायजोनि थाखायनो खामानि मावनांगोन। फरायसाफोरखौ दिनै मोजां लामाजों लाबोनांगौनि थाखाय जों खामानि मावनांगोन। मानो होनोबा दिनै जों नुनो मोनदों, दिनै जोङो नायोबा सोलोंथाइनि थासारिखौ नायोबा बाक्सा जिल्लाया सिगांनि रुजुनायाव एसे जोङो दावखोदों, एसे गोजौआव फैदों। नाथाय थेवब्लाबो दिनै जोंनि उन्दै लाइमोन जिखिनि फरायसा फरायसुलि बिथांमोना दिनै समाज बेरेखा माखासे खामानिफोरावबो दिनै जोङो नांथाबनायखौ जोङो नुनो मोनदों। दा बै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो बोरैहाय जोङो मोजां लामाजों जों लाबोनो हायो, दा बेनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। आरो बेनि थाखाय आङो दखराफोरखौ लानानै बा जोंनि दखरानि जि गोदान बिबानगिरि बिथांमोनखौ गावबागाव दखरा लेभेलाव बै बिथिंफोरखौ नोजोर बोनानै जाहाथे खोब माने मोजाङै सिन्था खालामनायनि गेजेरजों खामानिखौ मावो, आङो बिथांमोनखौ खावलायहरदों। थेंक इउ।